আজি আমি এই গাণ্ডু বাজাৰত যি সংবাদ মেল পাতিলোঁ কিহৰ কাৰণে পাতিলোঁ যোৱা আমি 27 তাৰিখত যি লাকুৰাগুৰি গাঁৱত যি বিপিএফ দলে মিটিং কৰিলে তাতে ভুৱা এনে আমাক অপদস্থ বা আমাৰ নৰ্থ গংগিয়াক এনে ভুৱা প্ৰচাৰেৰে আমাক অপদস্থ দিলে কমপ্লেইন নিচিনা আমাক দিলে এইটো সকলোৱে ভুৱা তো আমি ইউ পিপল তৰফৰ পৰা কণ্ডেম কৰোঁ এইটো একেবাৰে ভুৱা প্ৰচাৰ কিয়নো যিবিলাকে কমপ্লেইন কৰিছে তেখেতসকলকে যি চৰকাৰৰ যি আঁচনি এইবিলাকে পাইছে আৰু কিহৰ কাৰণে আমাক এইটো কমপ্লেইন কৰিলে এইটো আমাক সিহঁতৰ পৰা আমি জানিব বিচাৰিছোঁ আৰু আমি নেক্সটত এইটো ক'ব বিচাৰিছোঁ যে বিপিএফ দলে নজনাকৈ কথাবিলাক ভিতৰত আমাৰ BCDC ভিতৰত যিবিলাক সমস্যা এইটো নজনাকৈ কেনেকৈ প্ৰচাৰ কৰিলে এইটোৱে আমি এইটো কণ্ডেম কৰিছোঁ আৰু সিহঁতে যি ভুৱা কথা কৈছে এইটো অতি দুৰ্ভাগ্যজনক কিয়নো আঁচনিখিনি পাই কিনি নোপোৱাৰ নিচিনা কৈ কিনি আমাৰ BCDCৰ চেয়াৰমেন মেম্বাৰসকলক বদনাম কৰাটো অপদস্থ কৰাটো অতি দুৰ্ভাগ্যজনক এইটো আমি ক'ব বিচাৰিছোঁ আৰু আহি থকা দিনত যেতিয়া এনেকুৱা ভুৱাকৈ আমাৰ চলি থকা চৰকাৰৰ যি ইউ পিপল দলক যাতে অপপ্ৰচাৰ নকৰে এইটো কাৰণে আমি আজি সকীয়াই দিছোঁ আৰু আমাৰ যে শান্তি সম্প্ৰীতি ভালেই থাকি আছে এইটো যাতে বিনষ্ট কৰিব নাহে এইটো কাৰণে আমি ইউ পিপল তৰফৰ পৰা আমি সকীয়াই দিছোঁ আজি সংবাদ মেল যি অনুষ্ঠান এইটো এইখিনি কৈ মই সামৰি মাৰিছোঁ ধন্যবাদ थांनाय 27 तारिख खालि जोंनि लावख्रिगुरि LP स्कुलनि दरखं BPF दलनि मेल खुंफैदोंमोन दा BPF दलनि राष्ट्रीय दलनि मानसिफोरा मेल खुंफैनायावहाय जोंनि नर्थ गंगिया BCDCखौ गाज्रि रावै बदनाम होलांदों दा बेफोर बदनामनि थाखाय जोङो दिनै खौरां मेल लेंनानै बे खौरां मेलाव जोङो दिनै गासैबो बे बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो रिप्लाइ खालामनो नागिरदों फिननाय होफिननो रायजो राजानि सायावहाय दा बेफोरखौ जोङो दिनै रोखायै जों बुंलांगोन आरो जों फोरमायलांगोन दा बे 27 तारिखनि बिथांमोननि BPF दलनि मेल खुंफैनायावहाय बे नर्थ गंगिया BCDCखौ बिथांमोनहा रां जाख्ल'दों आरो रायजो राजाफोरनो जेबो राननानै होआखै बा BPF दलनो जेबो होआखै बेफोरबायदि होननानै जोंखौ फेसबुकनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों जोंखौ फोसावदों दा बेफोरनि थाखाय जों दुखु मोनदों जों दिनै नर्थ गंगिया BCDC हिसाबै जोङो थाखा फैसा जानानै जोङो सोरबा न'खौ फट' खेबनो नागिराखै बा थाखा फैसा बिनानैसो जों फट' खेबदों बेबायदि बुंदों नाथाय बिदि नङा जोङो खुनु न' मोनग्रा सरकारि न' मोनग्रा बेनिफिसियारिनिफ्राय जोङो रां दाबियाखै रां बियाखै जोङो दिनै सरकारनि बिथोन बायदियै जों बे सरकारि मोननाय न'फोरखौ जोङो जाफुंनांगौ होननानै जोङो प्रेसार होगासिनो दं नारसिनगासिनो दं नाथाय जाय बिथांमोना जे बे ससियेल मिडियानि गेजेरजों जोंखौ रां जाख्ल'दों होननानै बुंदों बा 3000 थाखा होब्लासो फट' खेबगोन होनना बुंदों बे नंखाय बे नङा जोङो बिथांमोननिफ्राय रां बिदोंब्ला आरो BPF दलनि मानसिफोरनो जोङो न'खौ होआखैब्ला दिनै नैबे BPF दलनि सासे मानसिया मानो न' मोनखो बिथांनि न'आ दिनै बोरै कमप्लिट जाखो बिथाङा नायनो हागोन बिथाङानो जाहैबाय श्रीमती निरुबाला ब्रह्म लेट नारेन्द्र ब्रह्म बिसोरनि नामा आरो बिनि ID नाम्बारा AS 146097303 नर्थ गंगिया BCDC थाइसुगुरि गामिनि बिथाङा जेबो मोनाखै होनना बुंदों फोरमाना बेनो बिथाङा जेबो मोनाखैब्ला नैबे सरकार न'खौ जों मानो होखो आरो जों दिनै बे ओनसोलाव जोङो नर्थ गंगिया BCDC हिसाबै सोरबा BPF सोरबा बायदिसिना राजनिति होननानै जों रावखौबो नेवसियाखै जों समानैनो जों बयनोबो रानना होदों आरो जों न'खौ जाफुंथारनांगौ होननानै जोङो नारसिनगासिनो दं आरो बुंगासिनो दङ दा बेनिखायनो जोंखौ जि रां जाख्ल'नानै बुंदों जों बे नङा जों रावनिफ्रायबो थाखा फैसा बियाखै जोंनि न'खौनो जाफुंनांगौ आरो जों बे ओनसोलाव मोनफ्रोमबो राजनिति दला थाया मानो जोङो गोरोबलायनानै जोङो रायजो जालांनो ओनसोलखौ डेभेलप खालामनोसो जों नाजागासिनो दङ प्रमद सारनि दैदेननायाव जोङो गुबुन राजनिति दलनिब्लाबो जों बिथांमोनखौ जों बरायदों जे जोंनि जे सरकारि फैनाय जों बेखौ समान अंशै जों रानना लादों आरो जों बयनोबो होदों बेनिखायनो दिनै गोजान गोजाननिफ्राय बिथांमोना फैनानै जोंखौ जोंनि बे अनलायनाय खौसेयै थानाय ओनसोलफोरखौ जे गाज्रि मोनसे दावराव दावसि सृष्टि खालामना गालांदों जों बेनि सायाव दुखु मोनदों आरो इयुननि थाखाय जों जायखि फैया जायखि दोलोआ फैया मानो
जाहाथे जों बे नरगंया बिसिडिसिखौ बदनाम होलाङा आरो जों इउपिपिएल दोलोखौ जाहाथे बदनाम होलाङा जों बेखौ खावलायदों जुदि जोंनि सायाव माबा मोनसे बिदि फैनानै जुदि रायजो राजानि गेजेराव जोंनि अनलायनायखौ जुदि दावराव दावसि खालामना होलांबा जों बेनि सायावबो जों नोजोर होनो गोनां जाना फैगोन दा जों दुखु मोनदों दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों जोङो रोखायै फोसावनो सानदों जे जोंनि बे दिनैनिफ्राय जोंनि नरगंया बिसिडिसिनि सिङाव जायखि दोलोआनो फैया मानो फैनानै बिथांमोना जाहाथे जोंनि अनलायनाय जोंनि बे मावनाय जुदि माबा मोनसे खामानि थालांदोंब्ला जोंखौ दाय होनो हागोन बेनि थाखाय जों रुजुना लागोन आरो बेफोरखौ दिनै नङा हसा मालायनि खोथा लानानै जोंखौ दावराव दावसि खालामनायखौ जोङो दुखु मोननानै जों दिनै बिनि फिननायखौ जोंखौ होफिनदों जों खौरां बिजोङावहाय नुनो मोनबावदों बे नोंथांमोननि बे बिपिएफ दोलोनि जायनाखि बे हाबाफारियावहाय गोबां 1000निबो बांसिन मानसिफोरा बाहागो लादों होनदों बे बाथ्रा नंगौना नंखाय बे 27 तारिखनि बिपिएफ दोलोनि जे मेल खुंफैदों बे मेलावहाय बिथांमोना जोङो जोंनि खौरां बा जोङो मिडियायाव जों नुनाय मथेब्ला बिथांमोना बुंदों 1000निबो बांसिन होननानै बुंदों नाथाय नङा बिसोरनि मेलावहाय 100 जननिबो बारा जायाखै खमसिन 100 जननि खमसिन जादों दा बिथांमोना जेखि बुङा मानो बिसोर बुंनाय बाथ्राफ्रा गासिबो नंखायजोब आरो जोबथारनायाव जोंनि बे मिडियानि गेजेरजों बड'लेण्ड खौरां मेलनि गेजेरजों जोङो फोसावनो सानबावदों थाइजौगिरि हिसाबै जाय बिथाङा जे जोंखौ जेबो मोनाखै होननानै बुंदों बे बिथाङा हयथ' मोनथिया जानो हागौ आरो भुल बुंदों जानो हागौ थाइजौगिरि गामि हिसाबै गासै न'आ मोननांगौआ 86टा न' मोननांगौ दङ दा बेफोरनि गेजेरावहाय थाइजौगिरि गामियाव 86निफ्राय जोङो 49 न'खौ दिनैसिम जों लुगासिनो दङ आरो माखासेया हाबाय आरो बिथांमोना अबेखौ लानानै न' मोनाखै बा जेबो मोनाखै होननानै बुंखो दिनै जोङो नरगंया हिसाबै अरुनदयखौ थाइजौगिरि गामियाव जों 24टासो दिनैसिम जों होनो हाबाय आरो जोङो दिनै रावखौबो बिपिएफ बा रावखौबो जोङो राजनितिक दोलोखौ जोङो बा गुबुन हान्जाखौ जोङो नेवसियाबालानो जोङो दिनै समारैनो जों रानना होनो थाखाय जों आखायाव लादों आरो जों दिनै नरगंया हिसाबै जे बिपिएफ दोलोनि जे सानै बेनिफिसियारि दंमोन अरुनदय बिथांमोना मोनजागासिनो दं बिथांमोना जाहैबाय गोसोम बसुमतारी उइद' आरो मन्जु बाला ब्रह्म बिथांमोनहा बिपिएफनि दोलोनिब्लाबो जों बिथांमोननोबो होदों आरो अबेखौ लानानै बिथांमोना जेबो मोनाखै होननानै बुंनो हाखो जोङो मोनफ्रोमबो बिथांखिफोरखौ जोङो समानैनो राननानै होदों आरो जायनाखि मोननांगौ माखासेफोर थालांदों जों बिथांमोनखौ जों लासै लासैनो जों होलांजोबनो नाजागासिनो दङ बेनिफ्राय बबेखौ लानानै बिथांमोनहा जेबो मोनाखै जोंनो जेबो होआखै बे बाथ्राखौ बुंनो हाखो दा बेफोरखौ जोङो लानानै जों बिथांमोनाव मिथिनोसो लुबैदों बा जों सोंनोसो लुबैदों माबा मोनसे मोनाखै होननानै बुंदोंब्ला बिथांमोनहा जोंजों रायज्लायफै आरो जों बिथांमोननो लासै लासैनो फैबाय थानाय समाव जों होलांनो जों नाजागासिनो दङ दा बेखिनियाव आङो दिनैनि बे खौरां मेलनि गेजेरजों बेखौ बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय गिबियावनो फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो बे समावहाय जोंजोंनो हांख्रायनानै लेंहरजानाय बड'लेण्ड रादाबनि बिथांमोनखौहाय गोसो गोरबोनिफ्राय सिगांग्रो साबायखर बावनाय दोनबाय दा दिनैनि जेखिनि उद्देश्यखौ लानानै जोङो बेयाव प्रेस मिट खालामदों गुबै ओंथियानो जाबाय दाख्लै थांनाय 27 तारिखआव लावख्रिगुरि फिल्डआवहाय जेबायदि बिपिएफ दोलोआ मिटिं खालामदों दा बिथांमोननि मिटिं खालामनाया बिथांमोना बानसावदों बिथांमोना बुंफैदों जेखिनि 1000 जन जाबाय 1200 जन जादों बिथांमोना बेबायदि नाना बाना बाथ्रा बुंदों आङो बिथांमोननि मिटिं खाथियावहाय थानानै आंनि न' खाथियाव जानाय हिसाबै आं नायदों बिथांमोननि मिटिङाव एटेन्ड जानाया माथ्र 100 जन 50 जन बेफोर गुबुन गुबुन जायगानिफ्राय सासे सानै एंखुरफोर बायदि खांनानै बिथांमोनहा मिटिं खालामदों दिनै आं बेखौनो बुंदों जेखिनि दिनैहाय जे प्रेस मिट लानायनि उद्देश्यआ थांनाय 27 तारिखआव जेखिनि बिसिडिसि चेयारमेन आरो थाइजौगुरिनि मेम्बार बिथांमोनखौहाय माखासे बाथ्राफोरखौ बुंनायाव आङो बेयाव ओनसोलनि जानानै आं दुखु मोनदों आरो बेखौ माब्लाबाबो बिथांमोनहा माने बुंनो नाङामोन बिथांमोना न' मोनदों दिनैहाय अरुनदय मोनदों गोबां स्किमफोरखौ माखासे मोनदों दिनैहाय बेफोरबायदि जोङो समानैनो बे ओनसोलावहाय माखासे खामानिफोरखौ जोङो आसनिफोरखौ रानबाय थागासिनो दं पार्टि लेभेला चेयारमेन लेभेला दा बिनि थाखायनो बिथांमोनहा मा बाथ्रानि थाखाय बिथांमोनहा बेनि सायाव
बेखौहाय बुंदों चेयारमेनखौ जों बुजिस'नो हायाखै बिनि थाखायनो आङो बुंदों दाख्लि जेखिनि फैनानै आलासि बिथांमोनहा फैदों प्रहलाद आरो बिथां माबा कास्टम आरो बिनिफ्राय बिक्रम दैमारि बिथांमोना फैदों गोबां बाथ्रा बुंफैदों दिनैहाय बिथांमोना दिनै रायजोफोरनि गेजेराव फैनानै राजनितिकनि खैसाराव राजनितिकनि प्रबनाव जोंनि ओनसोलाव माबा मोनसे दिनैहाय मानसिफोरखौहाय लाबोनो हागोन नामा गावसिनाव बोनो हागोन नामा बिथांमोना थांखि लादों जानो हागौ खिन्थु जोङो मालाबाबो नेभार जों मालाबाबो इउपिपिएलनिफ्राय बा जोङो सरकारनिफ्राय गोजानाव जों थाङा जोङो इउपिपिएल गभर्नमेन्टजोंनो जोङो दङ बिथांमोना हाजारखि बाथ्रा बुंफैया मानो हाजारखि गोदै गोदै राव बुंफैया मानो जों बे बाथ्रा आरो रावाव जों मालाबाबो गोजावनाय नङा बिनि थाखायनो जों बुंदों जोंनि बेयाव सुख सान्ति रायजो जानायाव बिथांमोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बे ओनसोलावहाय दावराव दावसि खालामनाय जोंनि गेजेराव माबा मोनसे जेंना खालामनाय जों बेखौ माब्लाबाबो मोजां मोनाखै बिथांमोना बेफोरबायदि बुंनाय आरो नैबे लकेलनि माखासे बिपिएफ दोलोनि माखासे मानसिफ्रा बुंनाया माने जोंनि गेजेरावहाय मोजां जायाखै बिनि थाखायनो बे बुंनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थायो बेखौ आङो दिनैहाय ओनसोलनि जानानै आरो इउपिपिएलनि जानानै आङो गोख्रोङै बिथांमोनखौ बुंदों जाहाथे बिथांमोना मोननानैबो मोनै बाथ्रा बुंनायाव आङो जोबोद माबानि उसुबिदा मोनदों आरो ओनसोलनि जानानै लाजिनाय मोनदों बिनि थाखायनो जाहाथे बिथांमोना बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थायो आं दिनैनि जेखिनि प्रेस मिट लानाय हाबाफारिखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकाव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन